guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ आं गोदान मोनसे भिडिअ आरो फिन खेबसे बरायनायखौ बावहरनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङै दं आरो आंबो मोजाङै दं अब्ला आं दिनै फुंनिफ्रायनो भिडिअ खालामगोन मा जागोन भिडिअ नायलांबाय थादोलाय नै लोगोफोर आंहा दिनैहाय फुङावनो मोसौ खाफैनांदों आरोना ओइ नायखा मोसौ खालायनांगौ दे आङो इमान फुङावनो दिनैहाय मोसौ खाफैनांलायबाय आंहा आं मोसौखौ बेयावनो खाबाय आरोना नै इयाव गांसो दंसोगारो ओमफ्राय रावनिबो मोसौ गैया आरोना बेयावहाय ओंखायनो बेयाव खाफैबाय आरो आं नै बे जाखायो नै मोसौआबो जोंना जि गांसो दं आरोना बिथिंजाय नै दायो आं मोसौखौ खाखांबाय ओमफ्राय थांनोसै आरो नाराबारियावसो दं आरो आङो ओइ माबाया फोथारानो माबा बेसर बारि गोजा साफा बेसर गोजा आरोना ओमफ्राय दा आं न'आव थांफिननोसै आरोना बैग्रि दं आरोना बिनि बैग्रिया जि गोथाव बेखौ नागिरनानै जालांसै मोसौ खानो फैनाय बे बैग्रिखौ जालांबाय थायो आङो बैग्रियानो गैया दै सेरावसो दै फैजासे गलांजोबो आरोना जि गोथाव ओमफ्राय बैग्रिया साफा बेसर गोजा आरोना ओरैबायदि बेसर माने लांदां होननाय जायगायानो गैखाया आरोना लोगोफोर आं दहाय न'निफ्राय फैबा सान्दुङानो गैयामोन आरोना ओमफ्राय दायो फैयै फैयै लामायाबो जि गोजान नालाय सान्दुं जाबाय गरम मोनगुलायबाय आङो थाबायबाय लामायाबो जि गोजानखा जोंनिया न' मोननो एसे गोबाव दंबावोसो आरोना मोनथ'आनो दानो जि गोजान थाबायबोखाबाय आङो सान्दुङानो मानो नायनो हालाय दानो बुरजा ओंखारथारो नामा हा बुरजा ओंखारथारो गाइखेरा आयौ 1.5 केजिलायबावसो ए मानै ना मोसौ खायदोंमोन माने न'आव फैबाय आरोना आं मोसौ खाखांनानै ओमफ्राय नै आं दा फिथा संनानै जानोसै आरोना अब्ला नायलांबाय था भिडिअखौ आं मा खालामो बेखौनो दिनैनि भिडिअआव नुलांबाय थासिगोनलाय आरोना अब्ला नायलांबाय थादो दे नैबे फिथायावहाय आं नैबे सामब्राम बिलाइखौ एसे होगोन आरोना सामब्राम बिलाइ होबाथाय बिराद गोथाव मोनो आरोना आङो ओंखायनो नैबे सामब्राम बिलाइखौ एसे होनोसै आरो फिसा फिसा हानानै ओमफ्राय बेयावहाय सिनिखौ एसे हरनोसै सिनि होबासो गोथाव जायो नालाय ओंखायनो सिनिखौ एसे हरनोसै आरो ओमफ्राय आं बेखौ मोजाङैनो मिक्स खालामनानै लानोसै आरोना बारा बुरजा बानायाखै आं एसेल' बानायदों जाबाय बियो लगायनाया फिथाखौ माबायाव थावाव हरनोसै आरोना आङो नै माबा फिथा सावबाय थाना सारायानो माने खामनाय बायदि गोजा जाजोबलायबाय आरोना बिराद खय आं होनबाबो खारनो नागिरा आरोना उनावहाय लासैनो खारलांगोन आरोना बियो ओमफ्राय आङो बेखौ सामसजोंनो हरलाबायबाय आरोना लोगोफोर आंना फिथा संनाया जाहांबाय आरोना जानोसै अब्ला थिंजाय आं गाइखेरखौ गरम खालामनानै दोननोसै आरोना माने गाइखेरा गरम खालामनानै दोनाबा गावो नालाय ओंखायनो बेयाव आं गाइखेरखौ गरम खालामहरबाय ओमफ्राय फिथायाबो जाबाय आरोना नै आंना फिथा संनायाबो जाबाय आरोना ओमफ्राय नैबे गाइखेरखौ लोंनोसै फिथाखौ जानोसै बिनिफ्राय नै दालिम थाइसे लाबाय आं बेखौबो जागोन आरोना आं जानोसै आरोना लोगोफोरनो नायलांबाय थादो अब्ला आं नोंसोरखौ जाहोनाव मागोआव लेंहरखादोंमोन ना जाहोनाव रावबो फैयासै आरोना आं एथ' मोजां लेंहरदोंमोन मागोआव जाहोनाव फैदो होननानै बिराद गोथाव जाखादों जाहोनाव दिनै
रावबो गैया आरोना न'आवनो आं हारसिंल' हा दालिमखौ जिरनानै लाबाय आङो नै ओमफ्राय फिथाखौबो जायै जायै जि बुरजा जाबाय आङो ओमफ्राय बेखौ जानो हाला आरोना ओमफ्राय नै दालिमखौबो जिरनानै लाखाबाय